गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो नैबावहाय सफैनानै दङलाय आरोखि ना माने बे जायगायाव प्रमद बर' सार फैनानै दंफैयो गासैबो मोनफ्रामबो BCDC नि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ओमफ्राय बुथ कमिटि बिथांमोनजों सावरायनो बा माबा मोनसे रायज्लायनो होननानै फैदों आरोखि ना दा बेहायनो आंबो दंफैयो बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ लानानै फैनाय जाबाय प्रमद बर' सारा मिडियानि सिगाङाव रायज्लायगासिनो दङ दसेनि उनाव थांसिगोन आरोखि ना दा मिटिङा जोब्बाय आं देखायलांगासिनो दं भिडिअखौ नोंथांमोना जायहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नोंथांमोना नायलांनो हागोन गासिबो बेवहाय जमा दंजोबफैखासै आरोखि ना नोंथांमोना नुहुरखाबायनो गासिबो दंजोबसै आरोखि ना जोब्बाय मिटिङाबो थांसिगोन प्रमद बर' सारा दा होमबा आङो भिडिअखौ देखायलांनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोखि ना नोंथांमोना नायलांफाबाय थानो हागोन आं देखायलांगासिनो दङ दे बेवहाय गासिबो गारिफ्रा जमा जानानै दं आरोखि ना ओमफ्राय बैनो बैराथि हला बेयो खासिक'त्रा जायगा दै रायजोफोर माने सोरबा गोजान जायगानि मानसिफ्रा माने साननो हागौ बबे जायगानि बियो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय आरोखि ना 13 चिरां ब्लक UPPL नि मिटिं आरोखि ना दिनैहाय दा बेवहाय प्रमद बर' सार फैनानै दंफैयो गोबां गामिनि बुथ कमिटि आरो प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो BCDC जों लोगो हमनो फैदों आरोखि ना प्रमद बर' सार दा सिङाव दंहैयो दसेनि उनाव जोबसिगोन आरोखि दा बेनि थाखायनो गोबां मानसि फैनानै दंफैयो नोंथांमोना नुखाबाय नै नोंथांमोना आं देखायखाबाय दा दसेनि उनाव फैसिगोन आरोखि दा गासिबो नै ओंखारबोसिगोन होमबा आं देखायलांनि मिटिङा जोबसिगोन आरोखि ना दसेनि उनाव ओमफ्राय गासैबो मिडिया पार्सनफोर बेवहाय नेनानै दङ दा सारा सफैबाय ओइलाय हनै मिटिं जोबनानै ओंखारबोबाय दा मिडियानि सिगाङाव रायज्लायसिगोन आरोखि ना दसेनि उनाव थांसिगोन मिटिङा जोबथ'बाय आरोखि बेलायनो प्रमद बर' सारा थांसिगोन आरोखि ना दसेनि उनाव प्रमद बर' सारा थांसिगोन दे दसेनि उनाव माने मिटिङा जोब्बाय आं दहायनो खोन्थाखादों माने BCDC प्राइमारि बुथ गासैजोंबो लोगो हमनो बा माबा मोनसे रायज्लायनो होननानै फैदोंमोन रायज्लायनायखौ आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो हायाखिसै जायखिजाया भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला दोनथ'सिगोन दसेनि उनाव सारा थांसिगोन आरोखि ना सारा ओंखारलांसिगोन फैबायानोसै जे नैबे बिसायख'थिया UPPL नि थाखाय वान अफ दि बेस्ट बिसायख'थि आरो बेवहाय जोङो गोबां मानसि लानानै देरहासार जागोन आरो सारा थांसिगोन आरोखि ना दसेनि उनाव सफैनानै दङ आरोखि नै गारिया रेडि जोब बे जायगायावनो दे नै थांबाय दे जोब्बाय मिटिङा प्रमद बर' सारा ओंखारलांबाय नोंथांमोना नुखाबाय नै